नै बेफारि फैबाय मटर लांग्राया आया आं गिबाय खोना आं लाजिखायो नै लोगोफोर जोंहा मटर खानायनि सम जाबाय दिनै प्रथम फार्स्ट टाइम मटर खाबाय आरोना लोगोफोर आइयाबो गेदेरमोनबो फैदो ओमफ्राय नाहरदोब्रा आब' र' आं देखायनो र' नै खागासिनो दङ गोग्गोबो दं ओमफ्राय टेपाबो दं एनै मटर रोगाग्राया होख्लायगासिनो रोगानाया ओइ नै हाजिराया नै लोगोफोर नै बिराद लाखादो दिनै बुरजायैनो लादो दिनै 21 कुइसन दं नै नायदो ओइथिंजाबो दं आरोना ओइ नै आइ लाहानिया माने खागासिनो दं ओइ नै खानायनि दामदों आरोना लोगोफोर नै नायदो आं खाथियाव थांनानै देखायला माने नैयाव खाग्रो इसोर ओंखाम जानायाव हाजिराफोरा ओंखाम जानायाव खाग्रो इसिम मोनफैबाय आरोना जोङो खुमाया बेस्रा खस्थ' खालामना होफैदो दा मटर हरनोसै आं इसानो आरामसे सप्तासे जाहैथोंसै नै लोगोफोर दासो 6 बस्ता जादों नै मालिकआ सोगासिनो दङ नारसो होथारदों मालाय बुरजा हाबदो होननायनि ओंखामखौ सोबाय आं ओंखाम जाना फैनोसै नै बिसोरो खामब्राव गय लाबोनोथ' आरो 3ता जाबाय नै बेफारि फैबाय मटर लांग्राया आया आं गिबाय खोना आं लाजिखायो फिलाव सोजोबगोन आं आयै आंनि मटरा गाफ्लिजोबो नामा जेबो नोङालायबासो दाम गैयिखाय बाबाया ज' लोगोफोर लांसिगोन दा जालाय लाङाखै खोथायानो नै बे आदाया लांसिगोन बेयो मालिकआ लांसिगोन मालाय एबारो हरसिगोन आरोना आंना गैथारा मटरानो लोगोफोर नाहैनो र' थिखिनायखो देखायनो र' आमार बाजाराव बोख्लायहैजोबसिगोन आदा लाना 9 बेग लोगोफोर थिखोजोब्बाय आरोना सोराखो ओमफ्राय नोंसोरा ओइ सिगाङाव गैया जानो बेग बैसे बापरे 19 बेग डेन्जार खादों माथो दहाय खानायाव 19 बेग जादो आदैना स्टिफेना मायाव लाजोबदो एफा बुरजा टपियावनो स्टिफेन गोजा या बोलो हो लेदार थिखालासिनो हाट बिदि गारो जानो नैले बारियाव गाइस पकेटआ गरम जाजोबसिगोनलै दिनै आदैमोनना मा होनदों जिमाननो मालिक जायो इमाननो खेफ्रा जायो होननाया जाहैबाय थाइसेबो होलांबावानो बाखिसोबाव नै बाखिसोबाव मटरानो ओइ नै थाबथालायबाय जानोसै आं एफा मोजाङानो नै गरमहाय दासो स्रां नुदों नैबेयाव माबा नांना दंमोन दासो जि साफा नुखादो नै एक्टर बायदि मोनदों 이거? 맞추도 지금까지 한 번래. 너가 토코토코 칼람들. 오. 내때내게 아다이. 아다이 너 하고시. 나도 미치가세. 나도 미치고 남이야세. 하고. 이리다 그놈. 말리 내가 뚫은. 고. 리자 카드디. 아 이거 뭐 막하는 거. 보여세 뭐. 보도 원. 남들 집발. 뭐 그런데도. 여기로 가. Oh, no, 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 no,
Baik, tangde. Tangde. Pasti tang baik, nama. Mas tangga. नै लोगोफोर थांनो ओंखारजोब्बाय नोलोबारिनि मानसिफ्रा मटर खानो फैनायानो मटरसो जाफैबाय थायो नै सासेथ' इसाथ' मटरखौनो जायै जायै बस्थासो जालांसिगोन सानैबो लियान थांसै बाय बाय दे टाटा लादो दे टाटा लादो लियान बाय बाय टाटा थांदो बा जोंहानि खिनावल' बाइक जेव जेव गोजा आयु नोलोबारियाव दिनै बाइक फैनाया र' आं खोथायनि लोगोफोर आयु थांस्रांदो ए सर भिखारिया सेन्देल गावला गावथा गानना फैदोंसो हाखावजोबो नै लोगोफोर नायदो बाइकलाय माबालाय जायगायानो गैया दोननो नै मटरफोरा जोंहानिया बेफोरनो आरो आं जोनो हायो गाइस बिदिनो जानांगौ होनलाय लोंनायखौसो होनो लोंनायावलाय मानो जेनलाबायनांगौ बेदर एन्जर बेदर एकदम सेसा बेदर बिदिखौ जाखायो आं दाना सेसा बेदर बेसर बागाना आपेला थांदो नोलोबारियाव जेव जेव फैफाजोबो माखि थां ओइ इखि थां नोंसा जायगा गैयिखि लामा गैयिखि इखि लामा गैया ए अ नैखि ओंखारनांगौ एखे बारस'लांनांगौ बारस'लांनांगौ थाब नोलोबारियावनो ओइ दिस' थुखाना होखाबाय हाय मटर सटर लाफालायनांगौ हाय फटक साफायनायाबो नै नोलाय बैनाव भिडिअ लाना होलाय ओइ नैसा थांबाय नै बाजेटसो लाहा इखियानो थाङो नैसा ओइ इसे सर्टकाट दङ नोंसासो थांनो हागोन ना हाया लामायाव